हेल' लोगोफोर आं दिनै नोंसिनि खाथियाव आरो गोदानै भिडिअ लाबोदों बे भिडिअखौ नोंथांमोनखौ नायनो थाखाय आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय गोजोन्थों आरो जायफ्रा गोदानै आंनि चेनेलाव हाबनानै नायफैदों बिसोरबो अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो आंनि लोगोफोरहाय खान्थाल जानो जानायनो सफैबाय मिस्थि थाङाखै बेहानोहाय गोबाव जाबाय बे थानो मिस्थि थां खान्थाल ओरैनोबा न'फोरखौनो लुनो हाया नेनो हाला ओमफ्राय माबा ए खान्थाल लं जाखायो जोंना जानो हायाहाय गाजोब गोथावखा ओरै दावहोलायजोबदो नै लोगोफोर जोंनि खान्थालनि रंखौ नायलाय बेसे मोजां गोथांसो नाथाय नै जानो फैनायफ्रा बिराद गोथाव होनदों माबायदि थुनुजा गोथावथार गोथाव नै जाग्राफ्रा गोथाव होनदोंहाय माथो बानलु हरदिया ओरै हनै बानलुआ आरे दंबा जानांगौहाय बयबो जागोन जों जायाखैथ' मैयासो ससे माबा दाननायखौ ओरै फंबायफोरनो राननानै हैबाय बेखौसो ससेखौ जादों जों एसे जोंनि जायनो जायाखै एसे राथों होननानैसै जाबाथाय खनसे दानबाथाय दानबाय थानो लुगैयो होननानै जेला जागोनथ' ज' बयबो जागोन होननानै बेहाबो बे थेङाफारानि आइयाबो फैनानै जानो थायो आंहा सफैद'आ होननानै बुंदों आरो बे बहा सफैनो आं लेंहराखैनो फैसा ओमफ्राय आं गेलेनो रोङाहाय गेमखौ आरो सोलोङाबो आं मादा आरो बे खिबुनि बे माबाया बेखौबो नै बिदिखौ जायो आं मानसिफ्रा नै लोगोफोर जोंहा लोगो दिगि ज'नो खान्थाल जादों जोंनाव खान्थाल बिफां दं नालाय फांसे बेखौनो थाइसे माबानानै दानखावनानै एसे एसे लोगो दिगि ज' जालायलायदों साहा लोंनोसैलाय लोंदोहाय जानला मोनला नोंसोर बिस्कुटबो जाया होनबाय साहाया माबायदि रं जादों नै आमाव माव गाइखेर बारा जाखो ना माखो साहाफोरा खम जाबाय नामा सोरबा सिनि साहा सोरबा संख्रि साहा लोङो जोंना थास' आथिंजों मैथा लाबोबाय अमा बेदर लाबोबाय मैथाजों अमा बेदरजों जाबाय
आंनो मैथाजों नाजों संना होबाय सोर फन खालामहरखो नोंलाय ए दे गोजोन्थों जायाखै गोजोन्थों नै आंना लोगोफोरा ओंखारलांबाय नै खान्थाल जाखांनानै थांबाय नै खान्थाला थाइनैल'सै गोजौआव थाइसे ओमफ्राय फिसा फिसा खेरेफा खेरेफि जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों थेंक इउ थेंक्स